दोलोआव मावथिफोरनि मुं थिसननाय हाबाफारिया गसाइगावआवबो जागायबाय। फैगौ समफोराव रायजो राजाफोरनि अनसायलु आरो जौगालु खामानि मावलांनायनि थांखिजों इउपिपिएल दोलोखौ राफोद खालामनो थाखाय इउपिपिएल दोलोआव सोद्रोमाफोरनि मुं थिसननाय हाबाफारिया दासान्दि मुखुबै सोलिगासिनो दङ। बेखौ नोजोर लाखिनानैनो गसाइगाव महकुमानि 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय हाथिगर गामियावबो इउपिपिएल दोलोआव मावथिफोरनि मुं थिसननाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आथिखालनि बिटिआर एबा इउपिपिएल सरकारा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगालु खामानि मावनायनि बिथांखि लानायनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो गुवारै फोरमायना होयो। सराइबिल बियाबनि दोलोआव मुं थिसननाय नायगिदिंगिरि बिबान मोननाय इउपिपिएलनि दैदेनगिरि हान्थिगिरि नार्जारिया। আমার ইউপিপিএল দলৰ বৰ্তমান সময়ত সদস্য ভৰ্তিকৰণ অভিযান চলি আছে। সেই উপলক্ষে আমি সৰাইবিল সমষ্টিৰ অধীনত থকা বিভিন্ন গাঁৱে ভূঞে আমি ইতিমধ্যে ইউপিপিএল দলৰ হৈ আমি সদস্য ভৰ্তিকৰণ আমি অভিযান আমি দলে বলে সদস্যসকল আমি পাৰ্টিচিপেট কৰি আছোঁ। ময়ো বৰ্তমান সময়ত গসাইগাঁও জিলাৰ অধীনত থকা সৰাইবিল সমষ্টিৰ কাৰণে সদস্য ভৰ্তিকৰণৰ দায়িত্ব পোৱাৰ পিছত মই আজি হাতীগড় এই প্ৰাইমাৰীত উপস্থিত হৈছোহি আৰু ৰাইজৰ মাজত আমি আমাৰ ইউপিপিএল দল তথা ব্ৰিটিছ চৰকাৰে কি আঁচনি আমি ৰূপায়ণ কৰি আছোঁ এই সন্দৰ্ভত আমি ৰাইজৰ মাজত আমি কথা পাতিছোঁ আৰু পৰৱৰ্তী সময়ত ৰাইজৰ উন্নয়ন হকে কাম কৰিবৰ কাৰণে ইউপিপিএল দল তথা ব্ৰিটিছ চৰকাৰে সদায় সাজু আৰু পৰৱৰ্তী সময়ত ইউপিপিএল দলটো শক্তিশালী গঢ়ি তোলাৰ ক্ষেত্ৰত ৰাইজৰ সহযোগিতা বিচাৰিছোঁ আৰু ৰাইজে বিভিন্ন অঞ্চলত যথেষ্ট তেখেতে গ'লে সঁহাৰি জনাইছে আৰু আশা কৰিছোঁ পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ সময় নিৰ্ধাৰণ কৰা মৰ্মে আমাৰ ইউপিপিএল দলৰ সদস্য ভৰ্তিকৰণ অভিযান সমাপ্ত হ'ব। गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज श'रुमा बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खाबु। फैगौ 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम खुंनो थांगासिनो बाइकनि लन मेला। बे लन मेलानि गेजेरजों नोंथांमोनहा बाङाय डाउन पेमेन्ट होनानै फाइनान्सआव बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ गोरलै राहाजों लानो हागोन। लोगोसे बे लन मेलाया जायखिजाया कम्पानिफोरनि बाइक आरो स्कुटिफोरखौ एक्सचेन्ज एबा सोलायनो हागोन। 1000 रांजोंनो नोंथाङा बुकिं खालामग्रोनो हागोन। बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्रि हेलमेट। 9999 रांनिफ्रायनो जागायगोन डाउन पेमेन्ट। जायफोरा बे लन मेलानि खाबुखौ लानो गोसो एबा बांसिनै मिथिनो हास्थायदों नोंथांमोनहा नैबे मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 9101547892 एबा 6003817191।